हेल' निता औ फैदो ना मामा जानो गासिबो दंजोबखायो हारसिङै फै लोगो दालाफा आयु मासि मोजांलै गुफुर गावदांदां हाबा जानायना जायाखै माथो खाफालावबो सिन्दुर गैया। हाबा जाखानायबाबो जेबो नङालै फाग्ला बिसोरसो साबसिन सोबाव जेबो दाय जाया। थौ थांसै। नै बाजाराव थांफैद' दा अमा बेदरा मोजां मोननाय नङा नोङो। है मा अमा बेदर मोजां मोना बेलाय अमाखौनो जाला मानसिफ्रा बायला 200 थाखा केजियाव मोनसै बेमार जासावनायखायनो जाम्बि जाम्बि 3 केजि लाबोखानोसै सेरसेखौ संनानै 2 केजि फोरानसै। माबार दुगैनानै थांफैदो। है मा गामसा नांलायगौ जाखो बाथरुम सिङाव दुगैनायालाय बिदिब्लालाय बाथरुमखौनो लुनो नाङामोन बिदि गामसा गानलायनानै दुगैनांगौबा मोजाङै लांहरफिन। फाग्लिसो जागोनहाय बेजोंबो न'आवबो बिदिनो मालायनावबो बिदिनो। बिमा आंना देग्लाय खाफाला बिराद मोजां। माया मोजां जाखोसि नोहालाय? आंना बिगाबा जोसा माइ गायनाया ओरैबायदि रिदि रिदां फिथाइ थाइदों आं खाफाला बे बोसोराव। आरो गया 7 बिगायाव फांसेयावबो गय फिथाइ गैयि गैया रिदि रिदां। एबार स्करपिय'खौनो बायनोसैलै बिमा। नोंनिबाथाय गासिबो सम्पतिखौनो गावनि गावनि होननानैल' लाजोबो। आहा मोन्थाय गैया नामा नोंनि बिसि जानानै? आंबोथ' दङना नोंजों लोगोआव जोंनिथ' बुंनानै लानो हायो। है सरिलै बिमा सरि। एबारनिफ्राय आङो आंनिल' होनथारला गासिखौबो जोंनि होनजोबनोसै बिमा सरि दे। गोरोन्थि जादों आंना। दे जाबाय दे। सानै सानै खानाय दारि लावजोबलांबाय माथो बोराय खानाय गुजोबनाय साइस जाबायलै। दारिया खिन्थु आंना लावा बिदिनो एसेल' जायो। इसोरा दारिखौनो सोरजिनो बावदोंदां आंनिखौ। होमब्लाबो एसे हना लानोसै आं। है बिमा मा जाखो? बे आं मैया ब्लेड गोदान लाबोनाया लाबोलै जोंनि बे एसे दारिखौ हनि। थोर जावलिया आंखि नोंखौ बिदि होननो थिनदों। नै गावनो होनलायबाय गासिखौबो जोंनि होननानै बुं। जारलालै नोंजोंबो हा जोंनि नालाय गासिबो जोंनि। दारियाबो जोंनि खानायाबो जोंनि मोदोमाबो जोंनि। थोर हाव साव। मा जाखो? हाब
बहाथो मा खालामबाय थाखो मोनाखौ नालाय फैद' माबार ओंखाम जानोसै जाना उन्दुदो आं जाया उन्दैयाबो लोमजादों आं हारसिं थाबाय थानांगौ नामा गगा मोनना लोमजानायसो बियो जेबो नङा उन्दुदो दे नोंनि है नायसैसोलां है गैयालै दे गेलेदो नोंसोर दे थाब नाय ओइ बन्दु फैसा एसे हरथ'दोब्रा होद फैसा गैयालै दाख्लिनिखौनोबा होआखै नोङो फैसा गैयाबा मानो गेलेनो फैयोब्रा है नों आखला जाम्बा दे स' नै नाय नै नै ओइ र' बिजों मोना नै नाय आंना छे फैसाखौ बेसे बुरजा लाना फैफ्रा बेलाय दै लाबोलाय बिमा सानफ्रोमबो थोब लोंबाबो थोआ बिसि फिसाया मा जादों मा लोंदों जेबो उदिस गैया माबोरै संनानै मा खालामनानै जायो जा उन्दैयाबो दा स्कुलाव लायदो आंहा सेल्फ ग्रुपनि मिटिं दं आं थांबाय दा उन्दैया लायदो बाबाया अबाव थांदों माथो दाबो फैया ओंखाम उखैबायमोन आं फैमारनायसो नंला नामा बेलाय गोरोन्थिया आंनिनो ओहो नङा फैफिनगोन बियो र' आं गथ'नो ओंखाम जाहोग्रोनांसिगोन बाबा
बेखौनो जादो आइ जेबो संनो हायासै आङो नोमायाबो मोनाबोसिगोन बियो बेखौनो जाना उन्दुग्रोदो दे सना खुलुमबाय आंनि बैसो गोरलै इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आं दा बे समाव दंफैयो नारेंगुरि गामिनि समर दुगानि न'खराव दासान्दि भाइरेल जासो गारनाय फिसाय गोनां हिन्जावा सोरबा सेंग्राजों सोरबा बांगालजों सोरबा जुंगालजों खारफानाय दा बे समावनो आं नैबे समर दुगानि न'खराव दंफैयो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम आरो बेबायदिनो आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा सापर्ट खालाम जाहाथे बेबायदिनो दोनखारनाय लांखारनाय बायदि बायदि खौरांफोरखौ आङो थाबैनो होनो हानाय बायदि फैदो दानिया जोङो मिथिनानै लाने समर दुगानि हिन्जावा बा बिनि अनजालि बिसि निथाया मानो खारमारदों जोङो दा बे समाव मिथिनानै लाने आच्छा समर नोंथांनि अनजालि बिसियादि सासे अनजाथाव गथ' आरो फिसायखौ गारनानै खारलांबाय बेनि माबाफोर गुबै जाहोनफोर दंमोन नामा सिगांसिनथाराव बैसो गोरलै इउटुब चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ खुलुमगोरनाय जासिगोरनाय थाबाय आंनि न'खरखौ मोजाङै दिथा होनो रोङियावनो बेफोर गासिबो जालांजोब्बाय आं नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आंनि हिन्जावखौ खावलायहरनो सानोदि गासिबो दायमानि आंनिसो बिमा आं दिनै गनायना लाबाय दिनै नोंखौ खुसि दोननो हायाखै दिनैनिफ्राय आं गाज्रि जानाय लोंनाय जुवा गेलेनायफोरखौ गारजोबगोन आं दिनै समाय लाबाय नों फैफिनदो बिमा आं दिनै बे गथ' सासेखौ लानानै नोंनि अनगा माबोरै थांना थानो नों गिदिंना फैफिन बिमा नोंहा जुदि बे गथ'नि सायाव आंनि सायाव अननाय दङब्ला नों गिदिंना फैफिन दिनै आं जे गोरोन्थिखौ मावनानै बेफोरबायदि साजा मोननांदों इयुनाव रावनिबो फिसाया बेफोरबायदि दा मावथों नङाबा आं बायदि खस्थ' मोननांगोन नोंथांमोना नुबाय आरो खोनाबायबो जोंनि बर' समाजाव बे समाव माबायदि थासारि नोंथांमोना बबेबा खना खनलाफ्राव नैबे समर बिथांनि हिन्जावखौ नुयोब्ला गाहायनि आंनि जानबुं नाम्बाराव फन खालामनो हागोन बेबायदिनो समर बिथांनि गोजोन आरो खुसि सान्थि न'खर दाफुंनायाव नोंथांमोनहाबो हेफाजाब होनाय बायदि अब्ला दिनै एसेयावनो दोनथ'दिनि गाबोन समफोर लोगो मोनफिनगोन गोजोन्थों चक्लेट सोबलांसैलै दखानाव आदै चक्लेट गरनै हर लादो नों माखौ जायो बेखौ लानोसै ओमफ्राय आदै समर दुगानि गुबुन हौवाजों हिन्जाव खारनायखौ खोनायाखै नोंसोरो जानलै खोनादों बोरै बोरै खाजाखोथाय बेफोरबादि मानसिनि हिन्जावा खाराब्ला सोरनि हिन्जावाथो खारनो जेबादि दुगा बियो सानथ्रोब हरथ्रोब जौ लोंनाय जुवा गेलेनाय थास गेलेनायल' ओरै हिन्जावा दख'ना गोदान गाननो लुबैदों ना ब्लाउस गोदान गाननो लुबैदों ना बेदर जानो लुबैदों ना जानो लुबैदों जेबो थालखौनो लाया खारनायानो थिग जादों बिनि हिन्जावा आंथ' सापर्ट होयो नंनायालाय नंगौ हिन्जावखौबो जेबादि दुगा बुंनानै बुरखायनानै लाबोबाय बियो थगायनानै एखेबारे आपेल फिथाइफोर बायदि गावथ' लोंग्ला जाद्लाजों सोरलाब सोरथाब जाबाय देहायानो जाला बेयाव हिन्जावा थाबाय थाबावो बेयाव थांबायनो आदै बेंगालराव थांखो ना दिल्लीयाव थांखो बेबा ओंखायनो हौवाफ्रा हिन्जावफोरनि गांनाय उखैनाय लुबैनायफोरखौ बुजिनांगौ ना बेदर जाहोनो रोंला माथो ओंखायनो हौवाफ्रा हिन्जावफोरखौ बिराद खेल लानांगौ नांगौबादि ना बेदर जाहोनांगौ आरो ड्रेसफोर नांगौबादि जगायनानै होनांगौ आरो हौवाफ्रा बाहेरा थाबाय थानो नाङा न'आवबो सम थानांगौ बेना खामानिबो बुजिया खामानि गैयैबो बुजिया सानफा हरफा ओरै थांलाय हरै थांलाय बैयाव थास गेलेलाय हबेयाव जौ लोङैलाय बिदिजों सोर हिन्जाव थानांगौ जाखो मानो हाबा लादों ज' थानोसो थांसैलाय आदै दे आदै थांदो